बर' माहारिनि थाखाय सिपाही जी.डी. थमास बर' 137 बेटेलियन बिथाङा जम्मु आरो काश्मीराव गावनि गोहो आरो साहसजों साथाम उदखारिखौ गावथारनो हानानै PMG थामहिनबा पुलिस मेडेल फर गैलेंट्री बान्था मोननो हानानै हादरनि आरो बर' हारिनि गोग्गाथाव लाबोना होफैदों। मख'जाथावदि बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय कटुब्ली गामि थाना बिजनी बिफा सुभाष बर'नि आंगो बर' फिसा थमास बर' आरो थमास बर' बिथाङा फोरमायबावदों दि बिथांजों लोगोसे सासे बर' लाइमोननिबो मुं फारिलाइ दं, नाथाय बिथांनि आबुं थंखौ मोननो हाथ'वाखै होनना फोरमायो। बिथाङा थांनाय 15 आगस्ट 2021 इयाव बे थुलुंगाखां बान्थाखौ भारत सरकारनिफ्राय मोननो हानाया बर' हारिखौ गोग्गानाय लाबोनो हादों। मैदेरनि उदखाराव गोबां नखरनि न'-बांखौ मैदेरा बोफाय-बोसि खालामना सिमफायलांदों। चिरां जिल्लानि निसिमा हालामनि सिङाव थानाय खाथलगुरि गामिनि जनबा बसुमतारी, बिश्वनाथ बसुमतारी, समरसिं बसुमतारी, बिष्टु बसुमतारी, कुनजु बर' बिथांमोननि गंबा नखरफोरनि न'फोरखौ थांनाय हरनि 11 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै बोफाय-बुसि खालामनानै गालाङो। लोगोसे दुखुथिया नखरनि गोबां मुवा बेसादफोरजों लोगोसे जाग्रा माइरंफोरखौ जानानै थांजोबदों हाग्रानि मैदेरा। बिथांमोन दुखुथिया नखरा दा थानो थाखाय न' गैया जानानै जोबोर दुखु जार्लायाव दं होननानै फोरमायथि हरदों। लोगोसे फोरमायदेरदों दि दासिम सरकारनिफ्राय रावबो नुजाथि हैथ'वाखै होनना फोरमायदों।